जोबोद सहाय खहायै मोनसे दुखुनि खौरां आरो दुखुनि रादाब आरो बेखौ बाथ्राजों बुंनानै फोरमायनो हाया। एबसुनि आथिखालनि लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर' आरो सासे मेंनो रोङै गोख्रों मावथि आरो बिबानगिरि आरो बिथाङा सासे लेखा गोरों आइजोमोन। लोगोसेनो बिथांनि जि माने गोथार जुलि बेबो दान मोनसेयानो जायाखैमोन। बाक्सा जिल्ला एबसुनिनो सासे लोगो आफादगिरि हांगामा बर' बिथांजों गोथार जुलियाव जिरायदोंमोन आरो दिनै बे 21 साननि उनावनो मैया मोनाबिलियाव 7 बाजियाव लामानि मोनसे जाब्रबथाय एक्सिडेन्टनि गेजेरजों जोबोद खास्रि बिस्रि आरो दुखुनांथावै आरो अबथिरायै बिथाङा जों बयखौबो नागारनानै सोरगोआरि जायो। आं गिबियावनो बिथांनि सोरगोआरि जिउमाया इसोरनि खाथियाव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बर' माहारिनि जानानै माहारि सिबिग्रा सासे गोख्रों बिबानगिरिनि बेबायदि अबथिरा गोमानायाव आं आनान गसाइखौ नि खाथियाव आर'ज गाबदों। बे गोरलै बाथ्रा नङा जे नर्मेल रड एक्सिडेन्ट बा एक्सिडेन्ट होननानै जों बेखौ गोरलैयै लाजाया। खारन बे सापागुरि कक्लाबारि बा जाला बे जे रड आरो बेनि भुटान बर्डार खाथियाव गोबां बेबायदि धाबा गोबां बेबायदि जौनि आड्डा दङ आरो जाय जौनि आड्डा आरो धाबाफोराव जौनि माने बेयाव गोबां प्रसलन सोलियो। मैया जाय मानसिया बिथांमोननि गारिखौ सौख्लायो बा थोंजोङै फैनानै सौख्रेबफैयो आरो जेराव कनिका बर'आ जिउ गोमानो गोनां जायो बे जों मिथिनायाव सासे बारग' आर्मि ना CRPF बिदि होननानै जों मिथिदों। आरो आङो बाक्सा जिल्ला माने सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस राजेन सिं बिथांजों रायज्लायदों एसे सिगाङाव। बिथांनि पास रेकर्डआ मोजां नङा। दखरा आफादनिफ्राय जोङो रिपर्ट लादों बिथांनि पास रेकर्डआ मोजां नङा। मैया बिथांमोननि गारिखौ सौख्रेबनायनि सिगांनो सासे सुबुंखौ सौख्लायनानै बिथाङा दिनै डक्टर रबि कसारि मेम'रियेल सिभिल हस्पिटाल मुसलपुराव हस्पिटालाइज जानानै दङ। आरो बेबायदि गोबां एक्सिडेन्ट बिथाङा खालामदों आरो बिथाङा सासे जौ फाग्ला आरो माने बिथांनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों बेखौ बेबस्था लानांगौ साजा होनांगौ आरो बियो मोनसे माने एक्सिडेन्ट नङा बे मोनसे मार्डार केस होननानैसो आं बुंनो सानो थोंजोङै। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एडमिनिस्ट्रेसन डेपुटि कमिशनार DCनिसिम जोङो गोख्रैनो गांसे मेम'रेन्डाम आर'जलाइ गथायगोन।